खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जेरै बुंनाय जेरैबादि खोथा होखानाय बेबादिनो आरोबाव मावबाय खामानिखौ। फिन आरोबाव हादोरसायाव बुलडोजार। बे खेबाव कामरुप जिल्ला खुंथायनि एबेक्शन। मिथिनो मोननाय बायदिब्ला आमिनगावनि नमोली दैबबारि ओनसोलाव कामरुप जिल्लाया एबेक्शन खालामदों। अखा बोथोरनि समावबो खुंथायनिफ्राय खालामबाय एबेक्शन। गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनाय आरो बे समाव आलाय सिलाय जानायखौ नुनो मोनदों। बेराफारसेथिं जागिर'डआव सेटेलाइट टाउनशिप बानायनायनि मुङाव जनजाति थामहिनबा ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनो बिथांखि लानो नागिरनायनि गोख्रों बेरेखा खुद्रिसारनायखौ बे समाव नुनो मोनदों। जेराव ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनो हुमखि होनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। जागिर'डआव सेटेलाइट टाउनशिप बानायनायनि मुङाव सिन्धी सरनि जनजाति सुबुंफोरखौ होखारनो बिथांखि लानो नागिरनायनि गोख्रों बेरेखा आरो जायगानि एमएलए पीयूष हाजरिकानि हेंथायै खुद्रिसारनाय फोरमायदों। जनजाति तिवा हारिनि रायजोफोरा पीयूष हाजरिकानि हेंथायै गोख्रों बेरेखा गेजेर आसामनि ट्राइबेल आफाद गौथुमफोराबो दुलाराय तिवा फरायसा आफादनि दैदेननायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। बीटीसीनि सानै ईएमनो फिन आरोबाव गोदान बिफाननि बिबान होदों। बीटीसी सोरखारनि ईएम बेगम आख्तारा आहमेदनो गोदानै आरोबाव मोनथाम बिफानफोरनि बिबान होनाय जाबाय। जेराव सिगांनि PHEनि अनगायैबो बिथांनो लेबार वेलफेयार लटारि INRP बिफानफोरनि बिबान होनाय जादों। बेराफारसेथिं महेश्वर बसुमतारीनो कालचारेल एफेयार्स सिनेमा थिएटार TRI इकनमी एन्ड स्टेटिस्टिक्स वेट एन्ड मेजार्स हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफान। रायजोआव गोबां समफोरावनो लांखारनो नाजानाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेबादिनो निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव लांखारनो नाजानाय समावनो सानै उन्दै हिन्जावसाफोरखौ लांखारग्राफोरनिफ्राय बोखांनो हादों। लोगोसे लांखारनो नाजाग्रा साथाम लाइमोनफोरखौ हमनो हादों। आसाम पुलिसआ निउ बङाइगाव रेलवे स्टेशननिफ्राय सानै हिन्जावसाखौ गुबुन रायजोआव लांखारनो नाजानाय समाव फेलें जादों। खौरां मोननाय बायदिब्ला कार्बि आंलंनि डिपुनि सानै हिन्जावसाफोरा सासेया थाखो 9आव फरायफुबाय थानाय आरो गुबुन सासेया 12 थाखोआव फरायफुबाय थानाय होनना मिथिनो मोन्दों। सानै हिन्जावसाया ससियेल मिडियानि गेजेरजों साथाम बायजोनि सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। अजद होनाय बायदिब्ला दायनिगिरिफ्रा गावखौनो इउटुबार होननानै बुंथिना उन्दै गथ'साफोरखौ दिल्लीसिम लांनो नाजानायनि सिगां लोगो खालामदोंमोन आरो गोबां समसिम बिथांमोना जगाजग खालामदोंमोन। बोखांनो हानाय हिन्जावसाफोरजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय डिपुआव लाबोफिननाय जायो। बे जाथाया फिन खेबसेबाव ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरनि गाज्रि बाहायनाय आरो अनलाइन आरो ट्रेफिकिंनि बांबोनाय खैफोदनि सायाव जिंगा सिखांहोदों। आसामाव SC आरो ST लाइमोनफोरनि थाखाय दानारि स्टाइपेन्डजों बेसेन नाङै रोंगौथि फोरोंथाय होनायनि फोसावदों। मख'जाथावदि लाइमोनफोरनि गेजेराव साख्रिनि खाबुफोरखौ बांहोनो थांखि लानानै गुबुन गुबुन बेसेन नाङै रोंगौथि जौगाथाय फोरोंथाय हाबाफारिनि थाखाय SC ST बिजाथिफोरा एप्लाइ एबा आर'ज गाबहरनो हागोन। फोरोंथाय हाबाफारिफोरखौ निलाइटनि गेजेरजों खुंनाय जागोन आरो बेयाव कम्पिउटार सफ्टवेयर हार्डवेयर मेनेजमेन्ट अफिस अट'मेसन साइबार सिकिउरिटि बिजनेस एकाउन्टिं आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि फराफारिफोरखौ लाफानाय जागोन। SC ST हारिनि बिजाथिफोर जायफोरा जौसिन आरो गेजेर 10 एबा 12 थाखोआव उथ्रिसार जानो हादों आरो जायनि बैसोआ 18निफ्राय 30 बोसोर बैसोनि गेजेराव दं बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। सायख'जानाय बिजाथिफोरनो फोरोंथाय समाव 1000 रांनि दानारि स्टाइपेन्डजों लोगोसे बेसेन नाङै बिजाब आरो स्टेशनारि बान्थाबो होनाय जागोन। आर'ज गाबहरनायनि जोबथा खालारा 31 मे 2026 आरो फोरोंथाया 1 जुलाइ 2026 निफ्राय जागायगोन। गोसो गुदुं बिजाथिफ्रा nhs.gov.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन आर'ज गाबहरनो हागोन एबा नेशनेल केरियार सार्भिस सेन्टाराव थांनो हागोन होनना बे समाव फोरमायदों आरो एप्लाइ खालामनो थाखाय गोसो गुदुं बिजाथिफ्रा थाबैनो वेबसाइटआव थांनानै खौरां लाहैनो हागोन। साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि गायसनथाय सान आरो बोसोरारि जथुमा खुंदों। गुवाहाटीनि बाथौफुरि आहमगावआव थानाय मिरु दुलाराय बाथौ थानसालियाव
फुंनि समाव धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया। बिरहोखांनायनि उनाव गोथैसि बावो दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि मोनाराम बर'आ। बाथौ थानसालियाव आरज गाबनाय हाबाफारियाव बोसोन बिबुंथिगिरि महरै बाहागो लाना रायजो सभानि एमपि प्रमद बर'नि जानानै बारग' एमएलए जलेन दैमारिया बुङो, बाथौ धोरोमखौ गोसारहोनोब्ला जों साफ्रोमबो गावनि न' मावख' नयंनि टेबुलाव बाथौनि सिम्बला थानांगौ होनना फोरमायो। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया दैदेननाय आरो गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया सामलायनाय गेवलां मेलखौ मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बिटिसिनि इएम लोमस्राव दैमारिया गेवलां मेलखौ बेखेवनायनि सिगां सभाराम बसुमतारिया सुजुनाय धोरोम आरो बेनि ओंथि, दुलाराय बाथौ गौथुमनि मोखां लाइसि बाथौ खौरां, बानजाय आफादनि आसार बा मुंनि बिसम्बिखौ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि दिनैनि हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर अनिल बर', दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारि, दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि बसन्त सोरगियारि, बाथौफुरि बर' गोजौसिन फरायसालिनि गोरायुं किशोर कुमार बर'जों लोगोसेयैनो गोबां दैदेनगिरि बाथौ सिबियारि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358565 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।